नारलायनासि नारलायनारसि एकदमबारे खुलुमनानै फैबाय न' मोनफैबाय थरायनानै गथ'फोर लिंना लायदो आरो मोदाय फिसाफोर लिंना लायदो गाज्रि जानो बोरै फैगोन ना फैयाखै? बेलेगा मा खिन्थु आं फुसका जानो मोनाबा फुजानिफ्राय थाङा मिथिबाय। एरसोना एरसोखौ लानानै मानसिफोरा बा थरनायानो फट' लाबायानो ए तुफान मानसिनि बा बेसेबा मोजां साजायखादो नै लोगोफोर। दे दामग्रोदो नोङो आंबो दामगोननो। गुड मर्निं लोगोफोर, जोंनि गोदान मोनसे भिडिअ नोंथांमोनखौ गोसो गोरबोजों बरायलायबाय। नै गोदान गाननानै माने मन्दिर खुलुमनो थाङा होनदो आरो लोगोसेनो शिब फुजानि नोंथांमोनखौ जोंनिफ्राय गोसो गोरबोसिम बावहरनाय थाबाय, माने गोजोननाय बावहरनाय थाबाय। जाय जाय फुजा खुलुमनो थाङा होनदो फुङावनो कमेन्टआव खोन्थाहरबानो जाबाय। ओमफ्राय लोगोसेनो जोंहा थरायनाया नै न'आव एसे थगि होग्रोबाय, खिन्थु थगि होनायनि सिगांनो मा फुजासो होनो थाङांदो ना फेसनसो खोथैनो थाङांदो जोंख्लाब जोंख्लिब गाननानै माबोरैबा जाबाय दं मानसिया उसुखुथु जागासिनो। माला थांनो मोनगोन माला खुलुमहैनो मोनगोन होननानै दा खुलुमनाय टाइमाव लानो मोनगोन ना मोना हागोन ना हाया मानो माने होनोबाथाय मानो मानसिया बिराद भिर जायो। इ समाव नायलांबाय थादो माबायदि कन्डिसन जायो। दा हानाय बायदिबाथाय लानोसै खुलुमनाय टाइम, ओमफ्राय हाया बायदिबाथाय खुलुमखांनानै लालायनोसै ओरै खालामसै। लोगोफोर नायबाय थाथ' थांग्रोनोसै जोङो दा जोंनि आलि खान्दा शिब फुजायाव। दा माने इयाव मा जाखो हनै माबा आपेल माबा माबि गोलैलांजोब्बायलै नै सुइ बिलाइ। नों नङा नों खनसे बेखौल' बुंग्रो, नों देलायनानै माबानो फेसन खोथैनो दा होनदो ना मायबा खुलुमनो दा होनदो बेखौल' बुंग्रो दे। ए भगबान देलायनायासो आंनि जाग्रोदो बेथोलै। बेल बिलाइया सुखानाय, बेल बिलाइया सुखानाय नों आंखौ होननानै लाब गैया मिथिबाय। फाथैयाथ' थिगैनो दंमोन सं। दे जागोन जायाखैलै माबार बिबार खानायाव बेसे गोबाव नालै गांब्रैबानो जागोन दे बारब्रैबानो। मानसिखौनोथ' दाबो हमनो हायाखै आं फेसनसो खोथैनो था होनदो ना मन्दिरसो खुलुमनो था होनदो बेथो जोंख्लाब जोंख्लिब आयै मा भाबिदो हो दे माबार दे मालायफोरा खुलुमनानै बोर बिग्रोजोबलांलांबाय फैयो माबार। एसेबां साजायथ'ना दे दायो मन्दिराव साजायनांगोन माबार बाबाय आं नेनानै मिथिगौ थाब थांनो मोननांगौ बिदियाव गोबावबाथाय थाबाय थानो बायो। अ सुखाबाय। ओमफ्राय मा दंबावो? गयफोरा लागोन लायाखै? गयफोरा लागोन लायाखै? गय जरासे फाथै जरासे ओमफ्राय जरानै बेखौ न'आव दोनथां। ओमफ्राय बेल बिलाइ खाना ला माबा थानांगोन ला मोनसे हयथ' जागोन दे बिजौखिनि लाबाबो। जाबाय जाबाय थौ थुदो। बेखौ बेलेगाव दोनलै बा बायां रावबो गैयियाव। थौ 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 थाङो लांनोसै दानिया मा मा लाखो लाजोबखाबाय फारवा लाबाय माथो प्लास्टिक प्लुस्टिकखौ गुबथेन लाखो मना मोनासै हो मना गैया मना गैया नोंनियाव सोबायबा र' ओमफ्राय नों बहा गाखोनो नागिरदों गेटआ गाखोनो मोनबानो जायो नुबाय। दायो लोगोफोर जोङो जोंनि खाथिनिनो शिबरात्रि फुजायाव फुजा हैनो थांनोसै। रेडि खालामखाना लाबाय माने मना मोनासैलै आङो मनायानो मालाय नैयाव सोबाय। ओइ आखाइखौ बेखौ लानांगोन ना आङो ओरैहाय ओमफ्राय प्लास्टिकखौनो नै इदि सोना लाबाय आङो। ओमफ्राय ना रेडि खालामजोबना लाबाय बेसेबा ओंखाम ओंख्रि संबाय आरो न' लिरबाय बेसेबा लेट जाबाय आङो दासो 9था बाजियावसो जाबाय आंनिया खामानिया रेडि आरो। ओमफ्राय इबो फारौ लायब्रबनो थांबाय ओमफ्राय आं गाइखेर मोनाखै दा गाइखेरखौ मोनलाङो ना मोनलाङा नायनोथ' र' र' आं मोजाङै मोजाङै जाबाय दे। आफा बोरै बाथौ मोजाङै मोजाङै मोननानै मोजाङै मोजाङै मोनफैफिननोसै। नै लोगोफोर गेट मोनबायानो। I don't ever slow up, no I don't take shit. I got no love for the fakeness. If you wanna play tough and wanna hate this, I'll always show up. I don't ever slow up, no I don't take shit. I got no love for the fakeness. If you wanna play tough and wanna hate this, I'll always show up and make a statement. I don't ever slow up, no I don't take shit. I got no love. लोगोफोर नै दा जोङो हाटखलानि शिवरात्रि फुजायाव मोनफैबाय। नायलां दिन्थिलां। साथि बायनो नागिरदों, साथि मोनसेबानो जागोनलै ना? ओइ मोननै लादो, मोनथाम लादो, मोनथाम बे जरा होनांगौ। ओइ साथिটো तिनटा दे दादा। माने न'आव लाबोखायाबाबो इयाव बायनो। ओमफ्राय सिलिम नांगौ, सिलिम। बा बेसेबा मोजां साजायखादों नै लोगोफोर। दे दामग्रोदो नोङो, आंबो दामगोननो। नै लोगोफोर दा खुलुमनो रेडि जाबाय जोङो। माने बेसेबा मानसि जायोमोन आरो आगोल नै इफोर माखाया बेसेबा मानसि जाखायोमोन। इयावबो खुलुमदों, ओमफ्राय दा जोङो नैयाव खुलुमसैलै। लोगोफोर दायो जोङो खुलुमखांबाय, ओरैबादि मानसि माने। ओमफ्राय ना खुलुमनायावनो राखिखौबो खाजानो मोनासै, ओमफ्राय ना फथाखौबो थुजानो मोनाखै। दा थांफिनबायसो दङ जोङो। लोगोफोर बे जायगाखौ सिगांबो सोंहरदोंमोन, हाटखला होननाय जायगा आरो बेयो जोंनि खाथियावनो जायो, हाटखलानि शिब मन्दिर। ओमफ्राय बिराद गोसो गोथारै खुलुमबाय। लोगोसेनो आं मिथिदों आरो आगोल लायैनो जोंहा शिब बाबाया नैखौ खोदोमोन जाहैदोंनो बै सिमालागै। ओमफ्राय इदिनो दाउला गिसिबना होनानै बे ससेखौ खोनो हायासैनो। ओमफ्राय बेखौनो नोंथांमोनजों शेयार खालामबाय आरो। सोरबा लोगो लोगो मोनबायलै। खुलुमखांबाय नामा? खुलुमखांबाय। जोंबो खुलुमखांबाय र'। ओमफ्राय फथाखौनो बुजानो मोनाखै। एरसोना एरसो खना लानाय मानसिफोरा बा थरनायानो फट' लाबायानो। ए तुफान मानसिनि जागाखौनो मोनाखै, साथि बहायनो जागा मोनाखै। आरो माखासे ओइ दंबावो नैयाव, बेयावनो इयावबो माखासे एरसो एरसो, इयावबो एरसोनाय। बा आरो नैयावथ' बुंनो ना नै खर' दखर जाजोबना दं। आरो नै मेन मन्दिरावबो नै साथि बहायनो जागायानो गैया। थरायनाय मालाय फट' दिखा जागासिनो। नै लोगोफोर फुजानि नामाव टेम्परारि ओरैनो माला मोनसे सना मोनसे लाबाय आङो। ओरैनो आं माने बबेबा फुजाफोराव फैबाथाय माबा मोनसे नेरसोन लाना थांनो लुगैयो। ओमफ्राय दा नै मिथाइ दखानि माखाया मिथाइ फानगासिनो इखिजाय जिलापि निमकि गरम गरम दि दादा। अ फुजार नामाव खाबा লাগে ना। बेलेगा मा खिन्थु आं फुसका जानो मोनाबा फुजानिफ्राय थाङा मिथिबाय। ए येम्मी जालायनोसै नै फुजानि नामाव। जानायल' आलुफोरखौ बोरै होननानै दोननि। गोबावथार जाबायमोन जायैया, जानो फै हाटखलायाव। जाबावगोन ना जाला? नै लोगोफोर माबायाव शिब फुजा होनो फैनायाव आब' सासे लोगो मोनदों नै, सिनायाबो आं बबे गामिनि गिलाजानि, नुफेरा नालाय सिनायफेरा, माथो होदो आरो आंखौ नै आब'आ। जाखांबाय आब'आ? जाखांबाय। दे गाङाथफायाबो जादो नै पुरिजो घुगनि। आं चावमिन जायांदो चावमिन माने इयाव आथुर बिथुर बानायब्रबनाय नालाय बारा एसे मोजां जाया, थेवबाबो उखैनाय नालाय जानोसै, ओंखाम जाना फैयाखै नालाय। चावमिननि कालारा गुफुर, जेबो माबा गैया इयाव, इफोरबायदिखौसो जानांगौ, एख' जाया इदियानोथ'। इसे जाना होनायखौ नै बुदुर जालायदों, प्लेटसे सामससे जाबाय। नोङो इखौ जानो होखाबाय, बिहरनो हाया नोङा? बिहरदे, बिहरनो हो। दादा चावमिन हाफ এটা आंना दङ मख'जाखायो हासिया। थेवबो गावनो जानोथार आरो। बाप्पा ओइ लोगोफोर नारा नाथार नारलाय नारसि एकदमबारे खुलुमनानै फैबाय, न' मोनफैबाय। थरायनानै गथ'फोर लिंना लायदो आरो मोदाय फिसाफोर लिंना लायदो गाज्रि जानो। फैदो फैगोन ना फैयाखै? फैदो। थरायनाखौथ' नोंना जेखैजा मोननै गोजान हाबलांनो बेथोलै। खुलुमनायफोराव सोरखौबा नारनानैबाबो हाबलांगोन। एक्सपिरियेन्स दंखायो। माया? एक्सपिरियेन्स दंखायो। ओमफ्राय गोदोनि एक्सपिरियेन्स दंखायोलायनो। गथ'फ्रा हाबाय गाज्रि जानो गथ'फोरखौ लिंहरदो। हाय गथ'फ्रा सोर भिडिअ लाबोथाय जाया? हंलायालाय हंलाया जागोन जाया भिडिअ लाबा? भिडिअ लाबाबो जागोन। हाद्रालै रुबलालाय बान्दायखौसो लिंबोनांगौमोन। बान्दायखौदो धोरोमखौदो गोबां गोबां हो जाजोबदो इसोरनो।